हेलो फ्रेंड्स, फरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जे नोंथांमोनहा जायफोर 18 इयार्स जाबाय नाथाय भटार कार्ड आइडि गैया, अब्ला एप्लाइ खालामनानै लानो हागोन निउ भटार आइडि अनलाइननि गेजेरजों। आरो जायफोर नोंथांमोनहा दंखायो थेवब्लाबो नोंथांमोनहा गुबुनखौ बानायनानै होनो हागोन आरो नोंथांमोनहा शेयार खालामनो हागोन। अब्ला बेनि एप्लाइ प्रसेसखौ बे भिडिअनि गेजेरजों स्किप खालामाजासे नायलांदो फारियै जाहाथे बुजिनो मोनो। आरो मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामनाय जायोदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद खालामनो हानाय बायदि। अब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामाजासे जागायदिनि। अब्ला नोंथाङा जायखिजाया मोनसे क्रोम ब्राउजार नोंथाङा दिहुननानै लादो एबा नोंथाङा जायखिजाया ब्राउजाराव थांदो। बेनि उनाव नोंथाङा nbsp.in नोंथाङा बिदि टाइप खालामदो nbsp.in जिखुनु जा नोंथाङा मोनसे ब्राउजारखौ लानानै बेफोरबायदि टाइप खालामनानै सार्च खालामबा अब्ला जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननो हागोन। अब्ला नोंथाङा बेखौ खनसेबाव क्लिक खालामदो। अब्ला नोंथाङा बेखौ मोनसे क्लिक खालामखांनायनि उनाव लोगो लोगो बेबायदि मोनसे इन्टारफेस फैबाय। क्लिक हियार बेहाय नोंथाङा क्लिक खालामबावबाय आरो नोंथाङा लोगो लोगो बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय जे भटार सार्भिस पर्टेल नोंथाङा गोजौआव नुनो मोनदों। बेनि सिङाव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नुनो मोनदों निउ रेजिस्ट्रेसन फर जेनेरेल इलेक्टर्स। नोंथाङा बे अपसनाव थांनानै नोंथाङा गासैबो नांगौ जानाय नोंथांनि एबा केन्डिडेट्सनि डिटेल्सखौ नोंथाङा बाव साबमिट खालामगोन एबा एप्लिकेसन अनलाइन हिसाबै नोंथाङा साबमिट होगोन। अब्ला जों बे अपसनाव थांनो हानो थाखाय जों गिबियाव मा खालामनांगौनो नोंथाङा बेखौ रेजिस्टार खालामनानै लाग्रोनो नांगौ। अब्ला जोङो बेखौ बेहाय क्लिक खनसे खालामनानै होदो। अब्ला लोगो लोगो नैबेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनगोन। बे इन्टारफेसखौ नोंथाङा मा खालामनांगौ, गिबियावनो नोंथाङा रेजिस्टार खालामनानै लानांगोन साइन इनआव थुनानै। आंहा अलरेडि रेजिस्टार जाखानाय बेनि थाखायनो आङो बेखौ लगइन खालामनो हागोन। बेवहाय आंनि मबाइल नाम्बार, पासवार्ड, बेनिफ्राय केपचा होनानै मोनसे अटिपि बेहाय नुनो मोनदों गाहायाव मोनसे रिकुवेस्ट अटिपि बाव क्लिक खालामगोन आं गासैबो बेखौ इन्टारफेसखौ फिलआप खालामखांनायनि उनाव। लोगो लोगो आंनाव मोनसे मा फैगोन अटिपि फैगोन लोगोफोर। बे अटिपिखौ आरोबाव इन्टार खालामनानै भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो आं बेखौ लगइन खालामनो हानाय जागोन। अब्ला नोंथांमोनहा बेयाव नुनो मोनबाय जे जाय नोंथांमोनहा अपसन नुदों गोजौआव साइन आप रेजिस्टार खालामाखैब्ला रेजिस्टार खालामदो। खालामखांनायनि उनाव दानिया आं लगइन खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै जेराव आंना अलरेडि रेजिस्टार जाखानायमोन नालाय। दायो आं बेवहाय गासैखौबो नांनाय मानि बेहाय इन्टारफेसआव आङो एन्टार खालामखांबाय। बेनि उनाव आङो अटिपि रिकुवेस्ट अटिपिआव क्लिक खालामसै। बेवहाय आङो क्लिक खालामबाय। लोगो लोगो आंनाव मोनसे अटिपि फैगोन लोगोफोर। दायो अटिपि फैबाय। बे अटिपिखौ नोंथाङा बेयाव टाइप खालामनांगौ। दायो नोंथाङा बाव नुनो मोनदों मोनसे सेकेन्ड खारदों। बे सेकेन्ड खारनायनि सिगां नोंथाङा बेखौ भेरिफाइ खालामनो हानांगोन बेहाय अटिपिखौ एन्टार खालामखांनायनि उनाव। दायो आङो भेरिफाइ खालामबाय। भेरिफाइ खालामखांनायनि उनाव दायो लोगोफोर बेबायदि मोनसे इन्टारफेस फैबाय एबा बे सिगाङाव जों जा नुनो मोनदों बे एखे इन्टारफेसआनो फैबाय। दायो लगइन खालामखांनायनि उनावसो जोङो बेनि इन्टारफेसआव हाबनो हागोन। अब्ला नोंथाङा नैबेहाय क्लिक खालामदो। नुनो मोनदों फर्म 6 बेहाय नोंथाङा बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव जों मोनसे इन्टारफेस नुनो मोनगोन जे नोंथाङा जा फिलआप खालामनांगौ बेयो। दायो जों नुनो मोनबाय बेहाय मा होनना बुंदों दा इलेक्टरेल रेजिस्ट्रेसन अफिसार। बे जाहैबाय इलेक्सन कमिसनारनि अफिसार। बे रेजिस्ट्रेसन अफिसार बिथांनिसिम बे एप्लिकेसना सौहैगोन। नाथाय बेबायदि मोनसे फर्मखौ जोङो अफलाइन हिसाबै बिएलअनि आखायाव जों साबमिट खालामनांगौ जेब्ला सम जायो। नाथाय बेनि मोनसे सम थायो हियारिंनि। नाथाय अनलाइननि गेजेरजों नोंथाङा जेब्लानो गोसो अब्लानो नोंथाङा अनलाइन खालामनानै दोननो हायो। नाथाय नोंथाङा अफलाइनखौ बेबायदि हानाय जाया। बेनिखायनो अनलाइना जोबोद सुबिदा आरो बेनि पर्टेला जेब्लाबो अपेन। नोंथाङा अनलाइन खालामखानानै दोनोब्ला जेब्ला कनफार्म खालामनांगौ सम बै समाव इलेक्टरेल अफिसारा बेखौ साबमिट खालामनानै एबा कनफार्म खालामनानै दोननाय जायो। दायो जों नायनोसै जोङो बेनि इन्टारफेसआव जों मा मा फिलआप खालामनांगौ एबा जों मा मा गोनांथि जायो जों बेनि सोमोन्दै बेवहाय मिथिनानै लागोन। भिडिअआ जोबोद गोलाव जागोन लोगोफोर। दायो जोङो बेखौ फर्म फिलआप खालामनांगौनि थाखाय मा मा नांगौ जायो बेहाय पासपर्ट फट' नांगौ, बेनिफ्राय डेट अफ बार्थ नांगौ आरो नोंथाङा एज प्रुफ दिन्थिनो हानाय मोनसे सार्टिफिकेट जिखुनु जा नोंथाङा क्वालिफिकेसन एडमिट कार्डब्लाबो जागोन जोङो बेखौ नांगौ। दायो
बेवहाय नुनो मोनदों बे फन्टखौ जों एप्लाइ खालामनांगौ ABCD गासै बेनि फेसआ गासै मा जागोन G सिमाव जोबहैगोन आरोना बेनि प्रसेसा बेवहाय स्टेट आरो डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय मा होनोमोन कनस्टिटिउन्सि बेहाय साबमिट जागोन बियाव जाहैबाय पार्सनेल डिटेल्स सियाव जाहैबाय रिलेटिभ्स नोंथांनि फादार बा गार्जेननि मोनसे रिलेटिभ्स थानाय सोमोन्दो थानाय मोनसे अपसन मोनगोन बेहाय नोंथाङा साबमिट खालामनांगोन एबा इन्टारफेस खालामगोन बेनिफ्राय कन्टेक्ट डिटेल्स बेनिफ्राय आधार डिटेल्स बेनिफ्राय जेन्डार बेनिफ्राय डेट अफ बार्थ बेजों गासै बे प्रसेसा फिनिश जाहैगोन आरोना दायो जोङो नायनोसै फार्स्ट अफ अल जोङो बेखौ फिलआप खालामगोन एआव दङ जोङो स्टेटनिफ्राय मा खालामगोन बेहाय नोंथाङा स्टेट नुनो मोनदों स्टेटखौ नोंथाङा क्लिक खालामदो बेनि उनाव नोंथाङा गाहायाव डिस्ट्रिक्ट नुनो मोनदों बेखौ डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ खालामखांनायनि उनाव गाहायाव कनस्टिटिउन्सि नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनांगोन आरोना नोंथाङा बेहाय कनस्टिटिउन्सि नुनो मोनदों कनस्टिटिउन्सि बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नेक्स्ट बाटन नोंथाङा नुनो मोनदों नैबे कर्नाराव जेब्ला नोंथांनि इन्टारफेसआ जोबगोन बेहाय जेबो नोंथाङा इन्टार खालामनांगौ गैला अब्ला बेहाय नेक्स्ट बाटन बेहाय नुनो मोनदोंना बे ग्रीन कालारनि नोंथाङा बेहाय क्लिक खालामोबा लोगो लोगो बि अपसनाव बियो फैगोन बि पेजआव नोंथाङा मोनफ्रोमबो नेक्स्ट थुनांगोन बेखौ जों स्क्रलजों बोखोयोबा बेहाय अपसना जेबो थुनायनि मोनसे इन्टारफेस फैनाय नङा अब्ला लोगोफोर नोंथांमोना नेक्स्टआव जेब्लाबो थुनो नांगोन नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बियाव फैबाय जोङो बेयाव नुनो मोनदों बि पेजआव फैबाय दानिया जों बियाव मा फर्म फिल खालामगोन पार्सनेल डिटेल्स नोंथांनि मुं नोंथांनि टाइटेल बिनिफ्राय नोंथांनि फट'ग्राफ बेहाय नोंथाङा साबमिट खालामगोन आरोना फट'खौ आपल'ड खालामगोन नोंथांनि फट'आ मेक्सिमाम मा जानांगोन 2 MBनि गोजौ जानो मोनला मेक्सिमाम 2 MB जागोन बिनिफ्राय गाहायाव बेनिफ्राय फट' हाइटआ जाबाय 4.5 बेनिफ्राय वेटआ जाबाय 3.5 नोंथाङा फट'खौ अलरेडि फरमेटखौ बानायखानानै नोंथाङा बेयाव आपल'ड होनो नांगोन आरोना बेहाय नोंथांमोननो मोनसे अपसन खोन्थाखानाय जायो नोंथाङा बेवहाय फार्स्ट नेम मिडिल नेमखौ बाव टाइप खालामनांला बेनिफ्राय बेवहाय मोनसे की अपसन नुनो मोनदोंना बेवहाय नोंथाङा जेब्ला नैबेवहाय नोंथांनि नामखौ इन्टार खालामबाय बेनि उनाव नोंथाङा बाव मोनसे की नुदों बे कीआव थुनाय लोगो लोगो बेहाय असमियानि जाखांगोन नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै हो बेहाय नोंथांनि मुङा इंराजि एन्ड असमिया मोननैबो जागोन बेनिफ्राय सारनेमाव नोंथांनि टाइटेल जागोन टाइटेलखौ बेवहाय टाइप खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे की अपसन नुदों बेहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय अपसना जाखांगोन नोंथांनि टाइटेलखौ एसामिसाव इन एसामिस बेहाय लेंगुवेज हिसाबै जाखांगोन बेखौ क्लिक खालामदो नोंथाङा अपसन जेराव फैयो दानिया नोंथाङा बेहाय चुज फाइल बेहाय नोंथाङा थांनानै आपल'ड होखांनाय लोगो लोगो बेवहाय ग्रीन कालारनि नेक्स्टआ जाखांगोन अब्ला नोंथाङा नेक्स्ट थुनाय लोगो लोगो अपसन नैबे रिलेटिभ्स डिटेल्सआव फैगोन रिलेटिभ्स डिटेल्सआव नोंथाङा फैनाय लोगो लोगो नैबे सियाव फैगोन आरोना सियाव फैनाय लोगो लोगो जोङो मा खालामगोन बेवहाय नोंथांनि मेइन गार्जेन एबा मा होनना बुंदों फादार्स बा मादार्स बा ब्रादार्स बा हासबेन्ड जियानो जा नोंथांनि मेइन गार्जेन बेखौ क्लिक खालामदो नोंथाङा मोनसे रिलेटिभ्स हिसाबै बेवहाय फादार बेखौ होबाय होनाय लोगो लोगो नोंथाङा बेवहाय मा खालामनांगोन गाहायाव फादारनि नेम दहायनि बादिनो नोंथाङा फादारनि नेम होदो बेनिफ्राय नोंथाङा बाव मोनसे की अपसन नुदों बाव थुनाय लोगो लोगो बाव हारसानि एसामिस लेंगुवेजनि नोंथाङा मा टाइप खालामदों मा नाम बेहाय मोननो हागोन आरो बेखौ नोंथाङा क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय सारनेमाव जाहैबाय टाइटेल बेहाय नोंथाङा टाइप लिरखांनाय लोगो लोगो बेहाय मोनसे अपसन नुनो मोननाय लोगो लोगो नोंथाङा बेवहाय मा खालामदो क्लिक खालामनानै होयोबा बेवहाय नोंथांनि लिरनाय टाइटेला जाखांगोन बेखौ नोंथाङा इन एसामिस बेहाय क्लिक खालामनानै होदो दानिया बेखौ नेक्स्ट बाटन बेहाय ग्रीन कालारनि जाखांगोन बे जाखांनाय लोगो लोगो गाहायाव मा फैगोन डि अपसन बे कन्टेक्ट डिटेल्स जोङो कन्टेक्ट डिटेल्सखौ मा होनना बुंदों नोंथांनि सेल्फ कन्टेक्टखौ होयो ना रिलेटिभ्स नोंथांनि फादार बा मादार जायखौ नोंथाङा रिलेटिभ्स होदों बेयाव अपसनाव बे रिलेटिभ्सनि नोंथाङा नाम्बारबो होनो हागोन आरो नङाबा नोंथांनि सेल्फ नाम्बारखौबो नोंथांनि मेइन मबाइल नाम्बारखौ होनो हागोन सेल्फआव नोंथाङा होनाय लोगो लोगो बेवहाय नोंथांनि सेल्फ नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ भेरिफाइ खालामनांगोन सेन्ड OTP आव थुदो नोंथाङा बेनिफ्राय लोगो लोगो नोंथांनि मबाइलाव OTP थाङोब्ला बेहाय इन्टार खालामनानै नोंथाङा भेरिफाइ अपसनाव क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय मा खालामनांगोन जोङो दानिया बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों इमेल आइडियाबो जाहैबाय नोंथांनि सेल्फखौ होयोब्ला सिगाङाव जा नोंथाङा सेल्फखौ होदोंबा सेल्फ इमेल आइडि होदो बे रिलेटिभ्सखौ सिगाङाव होदोंब्ला नोंथाङा रिलेटिभ्सनि इमेल आइडि होदो बेनिफ्राय नोंथाङा मा खालामदो मोनसे नेक्स्ट अपसन सिखांगोन ब्लु कालारनि नोंथाङा बेखौ टिक मार्क होनाय लोगो लोगो बेनिफ्राय मा फैगोन
बेहाय फैगोन आदार डिटेल्स। बेवहाय आदार डिटेल्स पेजखौ मोननाय लोगो लोगो नोंथाङा बेवहाय आदाराव क्लिक खालामदो। जिहेथु नोंथाङा आधार कार्ड दंखायोब्ला, नाथाय गैयाब्ला नोंथाङा गाहायाव होनांगोन I am not able to furnish my Aadhaar number because I don't have Aadhaar number। नोंथाङा बेहाय होनांगोन आरोना। दायो आधार कार्ड होनो हायोबा मोजाङानो, मानो होनोबा भटारजों आधार कार्ड लिंक खालामनांगौ मास्ट बि, बियो गोनांथार। जेराव नोंथाङा बेहाय आधार कार्डखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो गाहायाव नोंथाङा आधार नाम्बारखौ साबमिट खालामदो। आधार नाम्बारखौ एन्टार खालामनाय लोगो लोगो बेहाय मोनसे अप्सन नुनो मोनगोन, नेक्स्ट बाटोना ग्रिन जानानै फैगोन। अब्ला नोंथाङा बेखौ क्लिक खालामोबा लोगो लोगो मोनसे अप्सन फैगोन, बेवहाय जेन्डार अप्सन फैगोन। नोंथाङा बेहाय जेन्डार अप्सन नुनो मोननाय लोगो लोगो मा खालामगोन, बे जेन्डाराव नोंथांनि अप्सनखौ होदो। नोंथाङा मेल बा मेल, फिमेल बा फिमेल। बेनिफ्राय मा खालामगोन, मोनसे अप्सन नुनो मोनगोन नेक्स्ट बाटोन। बे नेक्स्ट बाटोनाव नोंथाङा जेराव ग्रिन नुयो अब्लानो नोंथाङा बेखौ क्लिक खालामनो हागोन। लोगो लोगोनो नोंथांनि इन्टारफेसआ मा दावखोगोन, बेहाय नुनो मोनदों डेट अफ बार्थ। जोङो डेट अफ बार्थ फैगोन आरोना, नैबे गाहायनि अप्सनाव फैगोन। बेखौ जोङो साबमिट खालामखांनाय लोगो लोगो डेट अफ बार्थ फैनाय लोगो लोगो नोंथाङा बेहाय मोनसे अप्सन मोनगोन डेट अफ बार्थ। बेखौ डेट अफ बार्थ नोंथाङा जेसेबां डेटआव फैयो एबा नोंथांनि जोनोम साना मा, बेखौ क्लिक खालामनानै होदो। बेनि गाहायाव नोंथाङा मा नुनो मोनगोन, नोंथांनि डेट अफ बार्थ मोनसे प्रुफ थानाय डकुमेन्टस आरोना। बेहाय खालामखांनायनि उनाव नोंथांना गाहायाव मोनसे अप्सन फैगोन। बे अप्सनाव क्लिक खालामनानै आपल'ड होदो आरोना। नोंथाङा जाय डकुमेन्टसखौ सेलेक्ट खालामदों बेखौ आपल'ड होदो। बेवहाय मेक्सिमाम डकुमेन्टसनि फाइल साइजआ 2 MB नि खम जानो नांगोन आरोना। अब्ला नोंथाङा बेखौ आपल'ड होखांनाय लोगो लोगो बेवहाय नोंथाङा प्रेजेन्ट एड्रेस नुनो मोनगोन। प्रेजेन्ट एड्रेस नुनो मोनोब्ला नोंथाङा मा खालामगोन, बेवहाय नोंथाङा प्रेजेन्ट एड्रेस नुनाय लोगो लोगो नोंथाङा बेवहाय नायदो प्रेजेन्ट अर्डिनेरि रेसिडेन्स फुल एड्रेस। नोंथाङा हाउस नं, बेहाय नोंथाङा लिरदो हाउस नं। बेनिफ्राय नोंथाङा आरोबाव कि अप्सन नुनो मोनदों, बेयाव क्लिक खालामोबा एसामिसाव नोंथाङा नुनो मोनगोन। बेखौ नोंथाङा क्लिक खालामनानै होबावदो। गाहायाव नुनो मोनदों स्ट्रिटआ जाहैबाय लामा, मौजा एबा तहसिल बेफोरबायदि जागोन। बेखौ नोंथाङा टाइप खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै होबावदो। बेनिफ्राय भिलेज गाहायाव थिग बेफोरबायदिनो फारि फारि नोंथाङा कि अप्सनावबो खालामलांबाय थादो। बेनिफ्राय पस्ट अफिस, बेनिफ्राय पिन कड, बेनिफ्राय गाहायथाराव मा नुनो मोनदों, तहसिल एबा मौजा, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट महकुमा आरोना। बेयो मोनसे मौजा बा तहसिला जाहैबाय महकुमायानो। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ बारखांनाय लोगो लोगो नोंथाङा बाव नुनो मोनदों स्टेट। नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय मा खालामनांगौ, दायो जोङो बेहाय मोनसे नुनो मोनदों मोनसे अप्सन सेल्फ एटास्टेड कपि थानाय मोनसे एड्रेस प्रुफ। नोंथांनि एबा एप्लिकेन्टनि मुं, जायखिजाया नोंथांनि एबा एप्लिकेन्टनि मुङाव जायखिजाया सेल्फ एटास्टेड कपि गोनां एबा मोनसे रेसिडेन्सियेल एड्रेस थानाय नङा, बस एबा पेरेन्टस जिखुनु जाया गार्जेन रिलेटिभ्सनि मोनसे डकुमेन्टसखौ बेयाव आपल'ड होनो नांगोन आरोना। रेसिडेन्स प्रुफ हिसाबै मोनसे जायखिजाया डकुमेन्टस नोंथाङा बेवहाय आपल'ड होनो नांगोन। बेवहाय बेनो जाहैबाय मेक्सिमाम फाइल साइजआ 2 MB। बेबो थिग JPG एबा JPG फाइलबाबो जागोन। नोंथांनाव बेयाव आपल'ड होदो। बेखौ आपल'ड होखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय नेक्स्ट मोनसे अप्सन नुनो मोनदों, बेयाव नेक्स्ट होदो। नेक्स्ट होखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों, दायो जोङो बेहाय नुनो मोनदों डिसेबिलिटिस अप्सन। डिसेबिलिटिसाव गोलैयाब्ला नोंथाङा बेखौ फिलआप खालामलायनाङा, जोङो बेखौ बारनो हायो डाइरेक्ट। जों गाहायथाराव फैदो। जोङो बेवहाय मा खालामनो हायो, फेमिलि मेम्बार्स हिसाबै नोंथाङा रिलेटिभ्सफोरखौ एबा रिलेसन्सफोरखौ बेवहाय एड खालामनानै लानो हायो। नोंथांनि न'खराव एबा नोंथांनि फेमिलियाव साबैसे मेम्बार्सफोर दङ आरो नोंजों मा मा सोमोन्दोनि दङ, बेखौ नोंथाङा बेवहाय एड खालामलांनानै गासैखौबो बेहाय सोसनलांनो हायो आरोना नोंथांनि रिलेसन्सआव एबा रिलेटिभ्सआव। फेमिलि मेम्बार्स हिसाबै नोंथांनि जा रिलेटिभ्सफोर दङ एबा नोंथांनि सोमोन्दो, बेखौ नोंथाङा एड खालामनानै साबैसे न'खराव मेम्बार्सफोर दङ बेखौ नोंथाङा रिलेसन्स हिसाबै एबा रिलेटिभ्स हिसाबै बेहाय सोसननो हायो आरोना। जेरावहाय नोंथाङा बाव नुनो मोनदों नेम अफ फेमिलि मेम्बार। नोंथाङा फेमिलि मेम्बारनि जायखिजाया सासेनि मुं सोदो। बिनिफ्राय मुं सोखांनायनि उनाव हमनानै ला नोंथाङा नोंथांनि फादारनि मुंखौ लिरबाय। बेवहाय हमनानै ला डनेन, हमनानै ला डनेन लिरबाय जोङो टाइटेल। नोंथांनि फादार्सनि मुङानो जाहैबाय डनेन। बेनिफ्राय नोंथांखौ मा जायो एबा नोंथाङा बिनि मा जायो, नोंथाङा बेहाय रिलेसन्सखौ बेहाय क्लिक खालामनानै होदो। बेयाव सन, बेहाय हासबेन्ड बा ब्रादार सिस्टार बेयाव थागोन आरोना बेफोरबायदि। ओमफ्राय नोंथाङा जा फेमिलिखौ बाव सोदोंना, बेनि इपिक नाम्बार थायो
भटार कार्डआव जेराव इपिक नाम्बार थायो बे इपिक नाम्बारखौ बेवहाय इन्टार खालामदो। इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदिनो फारि फारि सोसनदो आरोना साबैसे दङ बेहाय अपसन ओंखारलांबाय थागोन। आरोबाव गोदान मेम्बार्स ओंखारबावगोन आरोबाव सोबावदो नोंथाङा बेवहाय नाम होदो। बेनिफ्राय बेखौ नोंथाङा बाव जे नाम होदोंमोन ना बेहाय नाम होनायखौ नोंथांनि मा सोमोन्दो जायो बेहाय अपसनाव सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय इपिक नाम्बारखौ सोदोलाय बिथांनिखौ अब्लानो नोंथाङा फारि फारि बेहाय हागोन आरो अपसनखौ। ओमफ्राय नोंथाङा बेहाय नुनो मोनदों गाहायाव नेक्स्ट बे नेक्स्ट बाटना गोथां जागोन अब्ला नोंथाङा बेखौ क्लिक खालामदो। खालामखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों डिक्लेरेसन पेज। जोङो दानिया डिक्लेरेसनखौ मा खालामनांगौ बेवहाय दानिया नोंथांनि डिक्लेरेसना जाहैबाय नोंथांनि भिलेज बेहाय मा होनना बुंदों I am a citizen of India and place of my birth is नोंथांनि भिलेज बा टाउननि मुं लिरदो। बेनिफ्राय नोंथांनि स्टेट नोंथांनि डिस्ट्रिक्ट दहाय सिगाङाव जा मोनदों बेबायदि थिग बेबायदिनो जोङो गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव जोङो मा खालामनांगौ बिनि उनाव नोंथाङा गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव गाहायथाराव फैदो। जोङो मा खालामनांगौ बेहाय नोंथांनि प्लेस नेम बेनिफ्राय डेटआथ' अलरेडि जाखायो। बेनिफ्राय गाहायाव नोंथाङा मा खालामदो नेक्स्ट अपसन नुदों बेखौ क्लिक खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथाङा बेवहाय केपचा नुनो मोनदों। केपचा क'डखौ बेहाय होदो। बेनि उनाव नोंथाङा मा खालामदो रिभिउ खालामोबा रिभिउ खालामफिननो हायो। नोंथांनि माखासे जा इन्टारफेस दङ एबा नोंथाङा इन्टार खालामनाय एबा फिलआप खालामनाय अपसन्सफोरखौ बेहाय रिभिउनि गेजेरजों नायनो हाबाय। बेनिफ्राय नोंथाङा सेभ खालामदो। सेभ खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय साबमिट बाटोन मोनगोन आरोना साबमिट बाटोन मोननाय लोगो लोगो नोंथाङा साबमिट बाटोनाव थुदो। बेनिफ्राय आरोबाव मा खालामनो हागोन नोंथाङा फाइनेल साबमिट अपसन फैगोन। फाइनेल साबमिट अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि आइडि नाम्बार मोनसे रेफारेन्स आइडि नाम्बार मोनगोन। नोंथांनि एप्लाइआ बेवहायनो लोगो लोगो साक्सेसफुल जागोन। अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसैमोन जोबोद गोलाव जाबाय। दायो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम हाजासे शेयार खालाम आरो